Hai guys, माबोरै दं लोगोफोर? मोजाङै दङ ना? आंबो मोजाङानो दोङो। ओमफ्राय न'आव थानो सुखुवाखैलै दिनै मानोबा गोदाव सोराव मोनबाय थादों बेवहाय आं गामिनि हाखर सेर सेर गिदिंबाय थादों ओरैनो। न'आव आरो नेटबो मोना नेटवर्कबो मोना बेवखायनो ओरैनो गिदिंदो आरो माथो खालामनो आरो उफाय गैया गिदिङाबा। बेयो जोंनि गोरामाखा गामिनि हाखर। बेयाव सिगां हाखर गैयामोन, ओमफ्राय दा हाखर बानायबाय आरो बेयाव। ओमफ्राय गोदो बेयाव माइसो गायोमोन, बेखिनि गासैयावबो माइ गायोमोन, बिथिं सब माइ गायोमोन। बेयाव दा हाखर जाजोब्बाय आरो। माइ गायनाय समाव बिराद खस्थ'बो जायोमोन नालाय, गासिबो रायजोफोरा ज' ज' ओंखारना मावोमोन आरो। ओमफ्राय बांसिन ओंखारनो बायोना, दुब्लियाव खामानि मावबाय थानो बायो बांसिन। आरो रायजोनि खामानि बाथाय बयबो ओंखारथारनो गोनां जायो, हथात माने निजेनि खामानिखौ गारनानैबाबो मावनो गोनां जायो आरो। बेफोरनो आरो गोबां बायदिसिना खोथा साननानै दा रायजोआ हाखरखौनो सारबाय आरो बेयाव। हाखरानो खाथि खाथि बहुद जासाबबाय नियाव। ओमफ्राय बेलेग गुबुननि पार्सनेलबो दोङो। गावबा गाव हाखर एक्सट्रा बैथिंनो आदिबासिफोरनिबो दोङो। बिराद गुसु ना बोथोरा दिनै, सानखौबो नुहराखै माथो। सानाबो बिथिं दोङो। मबाइलानो नुवा आंनिया, खम दामनि केमेरा नालाय। खायलें माथो बिथिं हाखरफ्रा। ओमफ्राय गामि गेजेराव दोङो बाथौ खाथियाव मोनसे, बेयावबो बहुद ना देरो। हाखर जावनायनिफ्राय बहुद रेहायबो जाबाय आरो मानसिफोरा खामानियाव, माइ हानाय रोगानाय बेफोराव ओंखारबाय थानो गोनां गैला आरो दा नाखौ फाननो गोनांबा आफादगिरि नेहाथारिफोरा फालांगिरिफोरखौ लोगो हमनानै बोनानै फाननो हरो आरो। गिदिंनायसै थ'दो। गोदो बेयाव माइ गायनाय समाव जेब्ला माइखौ हागोन ना, माइ हाखांनायनि उनाव मोथियाथ' थायो, मोथि खानायमोन ना जोंना। ओमफ्राय बे मोथिखौ हराव सिखावफ्रा खावना लाङोमोन आरो। नेफायनायबो जायाना माइफोरखौ, मोथिखौ खनै लाङोमोन हराव। थेवबो एसेबां खावना लांजोबनो हाया, थेवबो बिसोरो गावसोरनि नांनायखिनिखौ खावना लाङोमोन आरो। बुंनो रावानो गोमाजोबो माथो, मा बुंगोन मा रायलायगोन। मेगनानो मबासो नायफ्लांबाय थायो, केमेरायाव नायनांगौ डिसप्लेआवसो नायफ्लांबाय थायो ब्लग भिडिअ बानायनो। मानसिखौसो नायफ्लांबाय थायो डिसप्लेआव, केमेरायाव नायालासिनो।